दिनै 15 फेब्रुआरि दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि गायसनथाइ सान। मिरु एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला आरो दखरा एबसुआबो बे सानजों लोब्बा लाखिनानै हाबाफारि खुंफुंदों। बेबादिनो धेमाजि जिल्ला एबसुआबो 58थि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै हाबाफारि खुंफुंनायनि गेजेरजों फालिदों। धेमाजि जिल्लानि सिलाफोथार दखरानि सिङाव थानाय आलुफारा बर'गुदि फरायसालि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों फालिदों। बर' माहारि दानायाव एबसुनि बिफाव बे आयदानि सायाव रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे गेवलां सावराय मेलखौबो लानाय जादों। बे गेवलां मेलावनो BKWSनि लेङाइ मासिगिरि श्रीजन बसुमतारिया मेल बेखेवगिरि महरै बाहागो लादों आरो गाहाय आलासि महरै एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि हिरण्य स्वर्गियारि, बिरसिं बसुमतारि, UBPOनि आफादगिरि राथिराम बसुमतारि, BPCCनि गाहाय लिंथुमगिरि शिवराम बसुमतारि आरो धेमाजि जिल्ला एबसुनि बारग'लेङाइ आफादगिरि धर्मेन्द्र रामसियारिया बाहागो लादों। बेजों लोगोसेनो बिटिआरनि बायजोनि बारग' XBLT अनसाइ आफादनि आफादगिरि बिस्थिराम नार्जारि, बिटिआरनि बायजोनि सारेन्डार NDFBनि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारि, बर' बिमा गौथुमनि लिंथुमगिरि फामे बसुमतारि, बोखावजायि लखिमपुर जिल्ला बारग' XBLTWSनि आफादगिरि सानसुमा बसुमतारि, धेमाजि जिल्ला बर' बिमा गौथुमनि लिंथुमगिरि सबिता बसुमतारि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। आफाद एबा एबसुनि जोनोम सान एबा गायसनथाइ सान 58थि गायसनथाइ सान दा बेनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारि आरो गायसनगिरि गाहाय नेहाथारि खनकेश्वर नार्जारि सार बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ गिबियाव जासिग्रोबाय आरो गासै रायजो राजानिसिम बर' हारिनि जेसेबांनाखि रायजोफोर दं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। बिथां रायजोफ्रा गोदो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि मदद होबोदों आरो दिनैबो मदद होबोगासिनो दं। दा बेनि थाखायनो गासै रायजो राजाफोरखौ गिबियाव खुलुमनाय सिबिनाय आरो गाहाम हामलायथि बेखौ बावहरग्रोबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 58थि बोसोर जाबाय। दा बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' हारिनि खामानि बर' हारि जौगानायनि थाखाय खामानि मावबोबाय थादों आरो बर' हारि जौगानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय गैयै हाबाफारि लाबोनानै जोङो सोलोंथाइनि बिथिङाव, गेलेनायनि बिथिङाव, समाज फोसाबनायनि बिथिङाव आरो गुबुन हाबाफारि लानानै जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खामानि मावबोबाय थादों। दा बेयावनो रायजो दिनै जों बुंनांगोन गोदो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाबोजेननाय समाव आरो जायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि बर' रायजो राजाफोरा अनसायबोदों, मदद होबोदों, आश्रय होबोदों। दा बेनि थाखाय जोङो दिनैसिम नैबे लेभेलसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोमै खामानि मावबोबाय थानो हादों। दा बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गेलेनायनि बिथिङाव जोङो आन्डार 13 फुटबल बेखौ लानानै जोंनि उन्दै उन्दै जाखांबोबाय थानाय फंबायफोरनि थाखाय मोजां गेलेगिरि फंबायमोनखौ जोङो बासिख'नानै जे मोजां गेलेनायनि मोनसे अनुस्थानफ्राव जों हरनायनि बेबस्था बेखौ खालामदों आरो बेजोंनो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमु जौगानायनि थाखाय मोजां मेथाइ खनगिरि आरो मोसागिरिनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि कनफारेन्सफोर जायो दा बेवहाय जोङो देंखो 1, 2, 3 हाबाफारि लानानै मेथाइ खननायनि बादायलायनाय दा बै मेथाइ खननायनि बादायलायनायनि गेजेरजों जाय फंबाय बिनानावमोनहा मोजां मेथाइ खननो हायो आरो बादायलायनायनि गेजेरजों जाय देरहासार जानो हायो बिथांमोननो मोनसे मिनिमाम माबा मोनसे बान्था होनानै जोङो बर' हारिनि गेजेराव बिथांमोनखौ सिनायथि होनो हायो आरो बिथांमोनहा दिनैसिम जों नुबोनायनि बेलायाव बिथांमोनहा दिनै बर' हारिनि गेजेराव गाव गावनो आथिङाव गावनो गसंनो हानाय मेथाइ खननानै बेबायदि गसंनो हानाय बेबस्थासिम जाहैदों। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा?
जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट काम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएसएस का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर मोन ओमफ्राय दा बाहाय आं एसे थाखो जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वाला मा जानाय जिअ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो खाथियाव। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।